बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। USTM Global Cultural नि बानजायनायाव गरेसर फरायसालिमानि फरायसुलि ददेरे बसुमतारिया बर'नि मुंदांखा मेथाइ गंगार फैदों हनै बे मेथाइखौ खननानै सेथि बान्थाखौ मोननो हादों। गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै फिसा बाखांदो दे बिहामजो फिसा बाखांदो दे फिसा बाखांनो फालि गैयाब्ला फिसा बाखांनो फालि गैयाब्ला अदब बिगुरजोंनो बा बिहामजो अदब बिगुरजोंनो बा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेसर हालामनि बेन्दोङाव थानाय मुकुन्दपुर गामिनि थागिबि बिफा मुस्रि हरेन बसुमतारी आरो बिमा मुस्लिमा गीता बसुमतारीनि नैथि फिसाजो थरायना ददेरे बसुमतारीया थांनाय 2021 मायथाइनि 2 अक्ट'बराव जानाय कालचारेल फ'राम इउनिभार्सिटी अफ साइन्स एन्ड टेक्न'लजी मेघालयायाव बर'नि मुंदांखा मेथाइ गंगार फैदों हनै बे मेथाइखौ खननानै ग्लबेल कालचारेल फेस्ट 2021 आव बर'नि फिसा थरायना ददेरे बसुमतारिया सेथि बान्थाखौ लाबोनानै बर' हारिखौ गोग्गानाय लाबोदों। बे बादायलायनायाव भारत हादरनि मोनफ्रोमबो रायजोनि फरायसालिनिफ्राय बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसे भारत हादरनि साखाथियाव थानाय मोनथाम हादरनिफ्रायनो बाहागो लादोंमोन। नेपाल, भुटान आरो बांलादेश हादरनिफ्राय बाहागो लादोंमोन। जों खोनानो मोनदों जे नोंथांखौ जे मुलुगनां जे मेथाइ खननायाव बेहाय नोंथाङा सेथि मासिखौ आवग्रिसार जानो हादों होननानै जे खुलुमबाय। आंनि मुङा ददेरे बसुमतारी। आं BSc 6 सेमिस्टार एग्जाम फाइनेल होदों गरेसर कलेजनिफ्राय। नोंथांमोनखौ गिबियावनो फैनायनि थाखाय थेंक इउ। जिहेतु नोंथांखौ बियो इउनिभार्सिटी अफ टेक्न'लजी मेघालया बेयाव जादोंमोन। कलेजनिफ्राय बाहागो लादोंमोन। कलेजनि जानानै बेयावथ' इण्डियानि गासैबो स्टेटनिफ्रायनो दङ, ओमफ्राय इण्डियानि बाहेरनि मोनथाम स्टेटनि दङ, भुटान, नेपाल एन्ड बांलादेश। नोंथाङा बेयाव मेथाइ खननानै मोनसे मुं लाबोनो हाबाय। बे बेलायाव जे उनफोराव नोंथाङा मा बुंनो सानो जे मेथाइनि बेलायाव मेथाइ खननायनि? आं उनावबो मेथाइ खनलांबाय थागोन। आं गोमालांनो हमनाय जोंनि खुगा मेथाइ बेफोरखौ आं बोखांफिननो नागिरो। बेनि सायावनो आं खामानि मावलांबाय थागोन मेथाइनि सायाव। नैबे समाव नोंथाङा आरोबाव बबे आं स्कुलनिफ्रायनो खनबोदो, थेवबो इमान गिदिर स्टेजाव आं खनफेराखैमोन। कलेजाव खनदो, कम्पिटिसन खालामफेराखैमोन। आं इउनिभार्सिटियाव खालामदोंमोन कम्पिटिसन। आं 2018 आव खालामदोंमोन खोमा। ओमफ्राय लकडाउननि थाखाय जेरावबो खालामनो मोनाखै। ओमफ्राय नैबेनो खालामबाय। जिहेतु दिनै नोंथाङा बेवहाय बे बान्थाखौ मोननानै बेसेबां गोजोननाय मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों। आंनिख्रुइ आरो बांसिन आंनि कलेजनिफ्रा, आंनि गामिनि ओनसोलनि गासैबो गोजोननाय मोनदों। ओजोंनिफ्राय ट्रफि मोनसे मोनबोदोंमोन, ओमफ्राय नेचारेल फ्लावार आरो सार्टिफिकेट, ओमफ्राय चेक 25,000। बेखौ बबे जिहेतु नोंथाङा सेथि बान्था मोनबाय। आं आसामनिफ्राय गरेसर कलेज सेथि बान्था मोनबाय, ओमफ्राय वेस्ट बेंगलआ सेकेन्ड प्राइजखौ लांबाय आरो नागालेण्डआ थार्ड प्राइजखौ मोनदों। औ, आंनि न'खरनिफोरा आइ बाबा, ओमफ्राय आंनि न' खाथिनिनो आदामोन, गामिनि गासैबो, आरो कलेजनिफ्राय डक्टर प्रतिभा पाटवारी मेम, बिथाङा बहुत खस्थ' खालामदों आंनि थाखाय, आरो स्टुडेन्ट इउनियनखौ आं बाख्नायनांगोन। बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदों, मानो होनबा जिहेतु जुलाइनिफ्राय स्टार्ट जादों, अनलाइन जादोंमोन मोननै, ओमफ्राय लास्टआसो अफलाइन जाहैबाय। बेयाव थारमाने हरावसो आंनि एकदमबारे लास्टआव जाबाय थायो, 10टा 10:30 जायो। बेयाव लागै माने स्टुडेन्ट इउनियनफ्रा थाफानानै, आंनि फंबाय बिनानावमोना थाफानानै आंखौ हेफाजाब खालामदोंमोन। बायद'आ थाया, खिन्थु बायद'आ अनलाइनाव नायबाय थायो। ओमफ्राय गुलशन सारमोनबो कलेजनि, नगेन सारमोनाबो थाफादोंमोन। जिहेतु नैबे समाव जे गोबां लाइमोनफोरानो जे मेथाइ खननाय बा माबा कालचारनि बिथिङाव जे गोसो होनायखौ नुनो मोना, बे बिथिङाव नोंथाङा मा खालामनो लुबैदों? गोसो होनांगौ, गावनि जि रोंगौथि बेखौ दिन्थिनांगौ, न' सिङाव हाबसोना थानाङा, गावनि जि टेलेन्ट बेखौ देखायनांगौ आरो बाहागो लानांगौ।
गामिनिफोर फांसनफोरावबो जिहेतु कम्पिटिसन फाथियो बेफोरखौबो जों गोदोर होननानै सानना लानांगो ओमफ्राय बेफोरनिफ्रायनोथ' जों गोदोर गोदोर जेनेबा मोनलाङो नालाय औ दा जोंखो नैयाव ग्लबेल कालचारेलाव उइन जानायखो GTVनि सारेगामापा इयाव माने बाहागो होगोन होनदों आरो अडिसन नाङा औ फार्स्ट राउन्डआव डाइरेक्ट जोंखौ बाहागो मा जायो नायनोसै आरो उनाव मा खबर फैयो जिहेतु नोंथाङा मेथाइ खननो बबे मेथाइखौ खननानै जे माबा मोनसे मेथाइ खनना होनो हागोन औ आं फार्स्ट जोंनि बर' हारि अनफावरि मेथाइ खनदोंमोन ससे आं गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै फिसा बाखांदो दे बिहामजो फिसा बाखांदो दे फिसा बाखांनो फालि गैयाब्ला फिसा बाखांनो फालि गैयाब्ला अदाल बिगुरजोंनो बा बिहामजो अदाल बिगुरजोंनो बा जिहेतु नोंथांनि जे फिसाजो बिथाङा दिनै इन्टारनेसनेल जे बादायलायनाय बेवहाय मेथाइ खननाय बेवहाय सेथि मासिखौ अभिसार खालामनो जाहाथे आरो इयुनाव दावगालांनो हायो बेखौनो आं आसा खालामो दिनैनि दिनाव बे मोनसे जोबोद गोजोनथाव होननानै बुंनांगोन आं मानो होनना बुङोबा बे नेसनेल बादायनायाव देरहानो हानायनि थाखाय खस्थ'आलाय खालामनो गोनां जादों माने मा होनना बुङो बिथिं बादायनाय समाव अखानिबो बोथोर अनलाइनाव माने जानाय लोंनाय ओरै होनांगौ जादोंमोन आरोखि नैबे सम खायसे फरायसुला खाफालनिबो लिरनाय होनना बुङो आरो खायसे नाजानायबो जानाय होनना बुङो बेबायदिबो दोङो बे खेथ्रआव माने सोरबाया दावगालांनो हायो आरो सोरबाया हयथ' दावगालांनो हायाबो जानो हागौ होनाय जाबाय दिनैहाय जों मोनथिनायाव जे इउनिभार्सिटि अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि मेघालया बे मोनसे ग्लबेल कालचारेल फेस्टिभेल जादोंमोन जानायाव जोंनि मुहुरिपारा कारिपारानिफ्राय गरेस्वर कलेजनि फरायसुलि ददेरे बसुमतारिया बै माबायाव मा होनो ग्लबेल कालचारेल जिथु फेस्टिभेल बेयाव गिबियावनो अनलाइनाव खालामदोंमोन जुलाइनिफ्राय जाबाय थादों आरो अनलाइनजों खालामनायनि उनाव जेनेबा फाइनाल थांनाय 2 अक्ट'बर खालि फाइनाल अफलाइन जादों बे अफलाइनाव थांनानै माने जोंनि बिबारि ददेरे बसुमतारिया फार्स्ट प्राइज मोननो हादों बेनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि मुहुरिपारा बाक्सा जिल्लानि मुहुरिपारा हालामनि बे मोनसे भिटोरिया ओनसोल होनना हालाम होनना बुंजागौ बे हालामनिफ्राय बेबायदिहाय मोनसे ग्लबेल फेस्टिभेल जिथु माने कालचारेल फेस्टिभेल बे फेस्टिभेलाव फार्स्ट प्राइज बान्था मोननाया जोंनि थाखाय जोबोद माने गौरबनि बाथ्रा जोंनि थाखाय जोबोद माने दुगानायनि बाथ्रा दा जों आसा खालामदों बेबायदि जोंहा गथ'फोर दंथ' जोंफोर नुनो मोनो फरायसालिफोराव बा बेबायदि बिभिन्न फेस्टिभेल जाब्ला बा बेबायदिहाय सेलिब्रेसनफोर जाब्ला गोबां गथ'फोरानो मेथाइ खननाय नुयो थेवबो बेबायदि हयथ' मोनसे माबानि गेजेराव मा होनना बुङो ग्लबेल माने मुलुगनां माबायाव बेबायदिहाय बाहागो लानानै जा कम्पिटिसन खालामनाय बेबायदि देरहानाय जों नुवाखैमोन दा बेनिखायनो आं आसा खालामदों बे ददेरे बसुमतारिया इयुनावलागै बेबायदिहाय खुब मोजाङै आरो बेनिख्रुइ साबसिन जा मोसानाय बा मेथाइ खननाय बे मेथाइ खननायफोराव जोंनि ओनसोलाव बेबायदिहाय प्राइज बा बान्था लाबोनो हायोब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय बिराद माने गोग्गानाय जागोन आरो बेखौ नुनानैनो उन जोलैफोरा गोग्लैना थानाय बा जाखांबोनाय जाय उन जोलै बे उन जोलैफोरा हयथ' बेखौ उन थांफानानै बा बेबायदि थांनानै हयथ' जोंफोर आरो देरहासारनो हागोन बिनि थाखाय बिनि बिबाना दिनै ददेरे
बसुमतारिया अकल माने फार्स्ट प्राइज मोननानैल' थाब्ला जानाय नङागोन ददेरे बसुमतारिया बेबायदि गामि गालायावबो बा ओनसोलनि थाखायबो मदद सुबुरुन होनांगोन बा खामानि मावनांगोन होमब्ला बेबायदि जुदि खामानि मावोब्ला जोंनि ओनसोलनि जा माने कालसारेल हारिमु आयदा बे हारिमु आयदा हयथ' जौगाखांनो हागोन बेनिखायनो आं जा हरेन बसुमतारिनि फिसाजो ददेरे बसुमतारि बे ददेरे बसुमतारिखौ आं खावलायनो लुबैदों आरो बेनिफ्राय आं गोरबोनिफ्राय बिनिसिम माने आनान गसाइनिसिम आर'ज गाबदों बिनि जिउआ जाहाथे खोब मोजाङैनो थांनानै थाथों आरो बिनिफ्राय बिमा बिफाफोराबो बिखौ बेबायदियै बिथिङाव कालसारेल बिथिङाव जाहाथे देरहासारनो हानाय इयुन जोलैयाव जाहाथे देरहासारनो हानाय मुलुगनाङाव जाहाथे जोंनि बै मौरिपारा ओनसोलनि कारिपारा गामिनि मुङा जाहाथे गोसारो बा बेखौ लामनो हायो बेनि थाखाय आं खावलायदों खावलायनानै दिनैनि जिथु बै एस एम निउस बा बड'सा निउस बा अरननाय निउस नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनानै आंनि बुंनांगौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों थारैनो दिनै नैबे कारिपारा गामिनि थरायना ददेरे बसुमतारि बिथांनि न'आव फैनानै बिथांखौ बरायनायजों लोगोसे जोङो मोनसे गोजोननाय बेखौ मोनदों आरो जोङो दुलाराय बर' माहारि हिसाबै बिथाङा थांनाय 3 अक्ट'बरमोन ना 2 अक्ट'बराव USTM मेघालयनि बेवहाय खुंजानाय ग्लबेल कालचारेल फेस्टिभेल बेवहाय बिथाङा फाइनालसिम सहैनानै बर' माहारिनि जे हारि अनफावरि मेथाइ गंगार फैदों हनै बे मेथाइआव बिथाङा खोब मोजां मोनसे पारफरमेन्स खालामनानै सारा भारत नाङैनो लोगोसे भारतनि खाथि खाला थानाय बांलादेश नेपाल आरो भुटान बे मोनथाम हादरनि साखाथियाव बिथाङा जि मोनसे मिलौदो देंखोजों लोगोसे मेथाइ रोजाबनानै मुहि होनो हाबाय बेजों लोगोसे सेथि बान्थाखौ बिथाङा मोननो हाबाय बेनि थाखाय खोब मोनसे गोग्गानाय बर' माहारि हिसाबै दिनै मोनदों आरो थारैनो गोजोननाया बेनो जे नैबे समाव बिथाङा जि मोनसे मेथाइखौ लानानै सेथि बान्थाखौ मोनदों बेजों लोगोसेनो इयुन समफोराव जाहाथे बिथाङा सारा भारत नाङै जोंनि बर' माहारिखौ लानानै इयुन समफोराव इयुन जोलैखौ जाहाथे मोजाङै मेसेज होलांनो हायो मेथाइजोंनो जोङो गोबां माने जोंनि हारिखौ सिबिनो हायो हिसाबै बिथाङा इयुन समफोराव जाहाथे मोजां देहा लानानै मेथाइनि बिथिङाव मोजाङै जौगालांनो हायो बेखौ आङो महरिपारा दखरा एबसुनि जानानै बिथांनिसिम साबायखर बावबाय इसोरनियाव आर'ज गाबदों जाहाथे मोजां देहा लानानै बिथाङा गोलाव सम जोरलाङो बेखौनो बुंनानै आङो बेसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना फैनानै जोंखौ जोबोद गोजोननाय होबाय बिनि थाखाय साबायखर थाबाय आरो लोगोसे ददेरे बसुमतारि बिथाङा दिनै मुलुगनां जिथुनिखि बादायलायनाय USTMआव बे बादायलायनायाव सेथि बान्था लाबोनायनि थाखाय जोंनि गामिजों लोगोसे जों गावबो बा हारियाबो जोंनि बर' हारियाबो जोबोद गोजोननाय मोन्दों गामियाबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं आसा खालामो बिथाङा जाहाथे बेफोरबायदि आरो गुबुन गुबुन बादायलायनायफोराव बादायनानै जाहाथे मोजां बान्था लाबोनो हाथों आरो बर' हारिनि गोग्लैना थानाय जिथुनिखि खुगा मेथाइफोरखौ बुरखांनानै जाहाथे रोजाबनानै बा बेबायदि गोसार होनानै जातिनि जाहाथे खामानि मावो हारिनि जाहाथे खामानि मावो आं बिनि थाखाय बिथांनिसिम मोनसे साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे बिथांनि देहायाबो जाहाथे मोजाङै थायो मोजाङै थाथों इसोर आफा इसोर बोराइ बाथौआ मोजाङै लाखिथों बेखौ खावलायनानै आं गामिनि हिसाबै बिथांखौ जोबोद साबायखर बावबाय आं बिथांनि बेखिनिखौनो बुंनानै